गिबियावनो आं नोंथांमोनखौ आंनि गोसो गोथौ गोरबोनिफ्राय आं अननाय बावबाय। थारैनो बे मोनसे दुखु गोनां बाथ्रा दि दानि बे कर'ना भाइरासआ जोंनि समग्र बिश्वआवनो लोगोसे जोंनि भारतआवबो गोबां खहा खालामबाय। बेखायनो दानि जोंनि बे माबायाव थासारियाव जिবিলাক गामिनि गरिब गुन्द्रा हाजिरा मावना जानाय खामला मावना जानाय बिथांमोना दिनै बे लकडाउन अबस्थायाव बे लकडाउननि समाव बिथांमोना खुनु राहा गैया जादों, खामानि मोनाखै, मावनो दांनो मोनाखै, न'निफ्राय ओंखारनो हायाखै। बेखायनो जोंनि असमनि साइस्थ' मन्थ्रि बिथां मानगोनां हिमन्त बिश्व शर्माया जे जोंनि कर्मचारिफोरखौ जि हायो अनसुंथाइ होनो थिनदों। बेखायनो आंबो आंनि नैबे बाक्सा जिल्लानि खाथुपारा गामियाव आं बे गामिनिनो आरो बे गामियाव न'निसो गरिब गुन्द्रा दोङो, बिथांमोना खामानि मावनो मोनाखै बा बायदि बायदि राहा लामा मोनाखै। बेखायनो आं बिथांमोननो एसे आंनि फारनिफ्राय आं हानाय पर्यन्त आङो अनसुंथाइ होदों। बेखायनो आं दिनै गामियाव फैनानै आं गरिब गुन्द्राफोरनो आं बे आंनि गोसो सिंनिफ्राय अननानै आं अनसुंथाइ होनाय जादों। आं थारमाने आं बेखौ आं हारसिंनो होदो जाहाथे आंनि बेबायदि खामानिखौ नुनानै जोंनि गामियाव थानाय किसुमान गोरों गोरा हयथ' राहागिरिफोरा जाहाथे आंनि बे लामाखौनो नायनानै बिथांमोनाबो बेबायदि गरिबफोरखौ अनो, अनसुंथाइ होयो, बिथांमोननो थांना थानायनि राहा लामा होयो। बिनि थाखाय जोंनि गामिनि किसुमान गोरों गोरा आरो हानाय मानसिफोरा जाहाथे अनो, बेबायदि जों गामिनि खौसेथिखौ लाखिनांगोन। जोंनि समाजनि गरिब गुन्द्रायाबो थांना थानायनि राहा लामा मोनगोन। आं बिथांमोनखौबो आंनि गोरबोनिफ्राय आं खावलायहरनाय जाबाय जाहाथे बिथांमोनाबो बेबायदि राहा लामा थांना थानायनि राहा लामा होयो। आं थारमाने आंनि फारनिफ्राय आं हानाय बादियै आं 5 केजि माइरं, दालि आधा केजि, थाव आधा केजि, संख्रि पेकेटसे, ओमफ्राय पियास आधा केजि, बिस्कुट पेकेटसे ओरै होदों आरो। दा आं बेसेखिनि मोजां होदो गाज्रि होदो मिथिला, रायजो राजाया मिथियो आरो बेखौ। दा आंनि फारनिफ्राय आं बेखिनि होनाय जादों आरो। थारैनो बेयो मोनसे साननो गोनां मोनसे बिथिं। मानो होनबा जोंहा समाजाव दिनै बहुद खेलि मेलि जादों। बे कर'ना भाइरासनि अनगायैबो जोंहा ओरैनो बर' समाजा जोबोद फावसायलांबाय दं। बेखायनो आंनि बे अनसुंथाइनि गेजेरजोंनो बर' समाजफोराबो खौसेथियाव फैयो, बयबो अनलायो, गोसो सिंनि गाज्रि साननायफोरखौ जाहाथे गोसोनिफ्राय गारो। खौसेथि थाबासो जों थांना थानो हागोन आरो खौसेथि थायाबा जों थांना थानो हानाय नङा। बेखायनो आं गले गले खावलायना बुङोदि दिनै बे कर'ना भाइरासनि थाखाय जोङो 1 मिटार गोजानाव थानांगौ आरो जोङो बे नैबे सेनिटाइजार माबाजों आखाइ सुनांगौ, हयथ' साबोनजों गले गले सुनांगौ, मोनसे बुस्थु दांबा सुनांगौ। बे भाइरासआ जुदि खासिनाव साग्लोबबा बे मानसिया जुदि गोरोन्थि भाबैनो जुदि मिथिया ल'नानो जुदि गोबां मानसिजों संस्पर्क फैयोबा, थांलाय जालाय लोंलाय खालामबा आरोबां बांलाङो। बेखायनो सरकारा जोंनो बेबायदि खेथ्रआव गोबां बिथोन होदो, राहा लामा होदो जे बेबायदि लकडाउनखौ खालामनाया अर्थ बेनो जाहाथे न' सिङाव था, रैखाथि था आरो न' सिङावनो गोजोनै था। बेबायदि खेथ्रआव सरकारा बे लकडाउनखौ मोजां खालामदो आरो बेबायदिनो जोङो गावनि जिउखौ रैखाथि खालामनानै लाखिनांगोन। नङाबा जोङो आरोबाव गिथाव बाथाव खैफोदाव गोलैनो गोनां जानो हागौ आरो। नोंथांमोना जोंनि नांगोलायाव जेतिगरे हाबफैबाय, जोंनो माइरं दालि लाबोदों। जोंहा सालबारि बाक्सानि जोंनि BTC एरियायाव जा खासे गामिनिनो खाथुपारा रायजो बिथां प्रान्सन मास्टार बिथाङा थायो सुरपेटायाव, जोंनि गोरिब गुन्द्रिनि थाखाय माइरं दान होदो। बिथांखौ जोङो सापर्ट खालामदो जेतिके जों गोरिब गुन्द्रानि थाखाय जोंनो बिदि रेसनखौ होफैदों। बिथांखौ जों मोजां मोनदों। गुबुन गैयि मानसिनो जोंनो बेबायदिनो गामि गामि बयबो लैहोर लैहोर फैनानै जोंनि जेतिके जों गोरिब गुन्द्राखौ जोंनि बर' हारिया बिदिनो बयबो होफैबा जों सापर्ट मोनो। जाय मोनदों जाय मोनाखै गोजोननाय मोनदों आरो माने बिथां जोंहा खाथुपारानि गामिनिनो जोंनि सालबारि बाक्सानि जोङो बिथाङा सुरपेटायाव थायो। बिथाङा जोंनो अनुदान होदों आरो माने बिथांखौ जों सापर्ट खालामदों। प्रासनसाखौ जों जोबोद गोजोननाय मोनदों। बिथाङानो गोरिब गुन्द्रानि कारने माइरं दालि होदो, बिस्कुट होदो आरो जाहाथे बेबायदिनो गोरिब गुन्द्रानोबो बिथाङा बेबायदि होथों होननानै आं साबायखर होबाय।